नायना लाबानो जाबाय नै गुथे दै गोजा मिथिगौ आंनि स्कुलाव फरायसालियाव दैबाना जायो होननानै गरम बन्दनि एसे आगोल सप्तासेयाव जों दैबानायावनो भुगिजोब्बाय बेनि गेजेरावबो जों परिखा लानानै माबा खालामदों बोरै हायो परिखाखौ लाथारनांगोन दैबाना सायावबाबो बैसागावनो गायदोंमोन ओमफ्राय बैसागाव गायना बैसागावना आदा फोजोबखाबाय आरो माइया गोजौ गोजौ जाजोब्बाय बिसं गिदिर गिदिर खाबाय बेनिफ्राय दैया फैबायना मास मोनसे थाखाबाय सेस फांसे मोनसेयावनो गुड मर्निं लोगोफोर फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दैबानाखौ एसे देखायनो थाखाय ब्लग लाना फैलायबाय लोगोफोर बे जाहैबाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दाउलेबगुरि होननाय गामियाव नोंथांमोना बेनि नुथायखौबो एसे नायलांबानो जाबाय जोंनाव एसे अखा हायोबानो बे गुगामुग हालामाव माबायदि दै जायो मिथिबाय लोगोफोर नोंथांमोना एसे दिनै नायना लालायदो नै लोगोफोर दैया गुटे सिला न' लोमजोबो मिथिबायना बिदिब्ला बिसानि नुथायखौ एसे नायदो आङो सबजोंबो रायलायबाय थाया दै देखायलांबायल' थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै दैखौ नै लोगोफोर सारिरावन दै गोजा नै ओरैजेबो नाय नै लामायाथ' गुथे दैयानो गोजाखा फार्स्टआवनो आं दैयाव हाबजेनबाय नोंथांमोना नायना लादो एसे नै लोगोफोर नायबानो जाबाय लंपेन्ट बोखोजेनबाय नै बर्तमान लंपेन्टआ सिथ'वाखै दाहाय बारसोम ब्लग बानायनो गोनां जायोबा सिनोबो हागौ इसानि नुथायखौ नायनाय लोगोफोर नै गुथे दै गोजा नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय नाय लोगोफोर फारसेनिफ्राय देखायगोन आङो नायलांबाय थादो लोगोफ्रा नै ट्रिबेलाबो दैयावसो दं नायना लाबानो जाबाय नै बेनिफ्राय ओरैजाय दै सरग्रा नै बेखौबो नाय बेबो दैया आरो एसे लोमबावोबा बेबो गोजावोसो बेनिफ्राय नै ओरैजाय बे जाहैबाय बाथरुमावबो दैयानो दं नै नायना लाबानो जाबाय नै बेनिफ्राय ओरैजाय राउन्ड नाय दै नै बे जाहैबाय न'आबो दै दं खाथियाव थांनि दै बिदिब्ला नै बेखौ नायग्रो लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै गुथे दै गोजा नै ओरैजाय नाय नै दैया ओरैजाय लेट्रिन दं लेट्रिनाबो नै इयावथ' सेराव दैयानो दंखायो ओमफ्राय टेंकियाबो नै दै सोमनानैसो दं ओमफ्राय ओरैजाय बेकग्राउन्डखै गुथे दैयानो गोजा लेट्रिननि नै ओरैजाय नाय लोगोफोर न'आ बैसां दै लोमो नालाय बैसांनि न' बेबायदि लुदों नै नायना ला लोगोफोर ओमफ्राय बैसां सिङाव नाय दै दैखौ नै बैसांनि सिङाव दैया नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओरैजाय बेनिफ्राय बेयो मोनसे माबा आरोना हाफ वाल बायदियानो नै गोजौ लुखादो आरोना दैया गिदिर जायोब्ला दैया हाबो खोमा इयाव नै एसे अखा हानायावनो बेसे दै आरो बेनिख्रुइ बांसिन हाबाथ' बेसे दै जाबावगोन लोगोफोर ओरैजाय राउन्डखौबो नायो नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव बेसेबां दै जायो मिथिबाय देखायबाबो देखायथ्र'नो हायो ओरैबायदि दै जायो मिथिबायना लोगोफोर एसे अखा हाबानो दै एसे अखा हाबानो दै
नै फारसेनिफ्राय नायलांबाय था लोगोफ्रा फारसेनिफ्राय देखायजोबगोन आङो नै ओरैजाय नाने ओ नाने नाने ओ नाने दै गिदिर जाबाय इयाव हाबो नामा न'आवबाबो इयावबाबो ओइयाव ओइ बैसाङाव इयावबाबो बे बोसोरावबो हाबदोंमोन नामा देग्लाय हाबथ'वाखै ना बेलेग बोसोराव हाबो आरो ना नै राउन्ड दैयानो गोजा लोगोफोर बिथायाव गोजौ हिसाबै नेव गैया ओमफ्राय नै ओरैजाय नायना ला दैया राउन्ड दैयानो गोजा नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओमफ्राय न'आ इसाना बेबायदि आरो ना नै फैयै फैयै आरो मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय लोगोफोर बिसानि नुथायखौबो एसे नायलांदो आं देखायलांगोनल' दै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरै नायबानो जाबाय लोगोफोर नै दैया नै हाबनायनिफ्रायनो दै इयो दै बेनिफ्राय लामाखौ नाय नै लामाया फिसा बेबायदि ओमफ्राय नै ओरैजायबो दै बेनिफ्राय आं दा नैसानि न'खराव थांगोन दै नैसानियाव नै दैखौ नाय एसे रानलांबावबायसो लोगोफोर ओरैजायबो दै नै बेनिफ्राय नै दैया नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै नै बाथरुमा बेयाव सेरावनो दै दं रानलांबावबायसो दैया दा नायना लाबानो जाबाय नै फिल्टाराबो नै सोब एखे नुजोबगोन इखैजाय फिल्टारा बेबायदि फिसा फिसा आरो ना माबानि बाल्थिंनि बानायनाय बेबायदि गोजा औवानि बैसां ओमफ्राय नाय ओरैजाय नै बाउन्डारिया सारिफाले दै गोजा नै इफोरावबो दाबो दंबावोसो एसे रानदोंब्लाबो ओरैजाय नाय नै लोगोफोर ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै दैखौ बेफोर दै गासिबो नै नै नाय ओरैजाय दैखौ ओरैजायबो नाय नै दैखौ लोगोफोर नै ओरैजाय नाय बेसे गोजौ बैसां बानायना दोनदो नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजायबो गथे राउन्ड दै गोजा ओइ दैयानो गोजा लोगोफोर बेनिफ्राय न' बिथाया गोजौथार बिसाना बिराद गोजौखा न' बिथाया नै बिथाया गोजौथार ओमफ्राय ओरैजायबो फारसेखै थांना नायहैनो दैखौ एसे नै इखैथ' गथे दैयानो गोजाखा गासिबो आब' मबाइल नायदो ना नै ओरैजाय दैया गथे राउन्ड दैयानो गोजा दै ओरैजाय नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओमफ्राय न'आ नै बिदिब्ला आब'जों एसे सावरायनि बारा गोलाव नङा दे एसेल' सावरायगोन नोंसानाव सिलायावथ' दै लोमनाय नुदों न'आवबो हाबो नामा नोंसानावलाय दैया हाबाना गोजौथारना बिथाया गोजौ हिसाबै हाबा आरोना एसे मोनफैयो ओइ फिल्टारफ्रा सोब दै जाजोबो नामा नैसिम लोमो ना न'आवल' हाबफैयाखै आरोना ओमफ्राय गायग्रा हा दंना नोंसाना गैया आदि मावो बे बोसोरावबो मावदो दा ओमफ्राय खै बिगा मावदोंबा 6 बिगा ओमफ्राय बेखिनि हायाबो दाबो दै लोमना दं नामा दै लोमो ओरैनोथ' थैजोब्बाय खनबेसे जाखो गायनाया खननै जाबाय बावायाबो गैला गायनाया आथिंना बिगाब्रैमोन थैजोब्बाय
मा जागोन ना फोथाराव बिराद दै जायो होमबा नायखि दा दै लामायावनो जानो सानसै थांलाय फैलायथ' खालामनो बिराद उसुबिदा जायो नोंसोरो जायो दैनि थाखायनो बिराद जारला जोंनाव हाथाय बाजार मेडिकेल बायदिसिनाफोर थांबाथ' ओरैबायदि खस्थ' जाखायोना बिदिनो बेमारफोर लांबा बाननानै लांनांगौ जायो मोनाफ्राव जाब्रबबायबा बिदिनो बाननानै लांनांगौ जायो बेनिफ्रायथ' 1 किल'मिटारसो गोजान लांनांगौ गोजान लांनांगौ होमबासो ओरैजाय बिदि टम टम बेटारि रिक्सा मोनोना लामानि थाखाय दिगदार आरो रिलिफबोथ' मोनजाया खोमा रिलिफ गैया गैया फार्स्टआव खनसेल' मोनजादों ओमफ्राय गैला ओमफ्राय बिनिफ्राय गैया मोनजायाखै जेबो देग्लाय सरखारनि न' मोनबाय सरखारनि मोनदों मोनबाय ना न'नि होदेरनानै लुबाय आद्रा जानानै दं दा न'आ इनो आरोना आद्रा जानानै दं लुजोबनो हाया दे जागोन दे होमब्ला ना बारा गोबाव रायलायबाय थाथ'ला आङो दे थाथ' होमबा ना दे दा आङो साखाथियावनो दंखायोमोन हिसाबै नैबे माजरबारि एलपि स्कुलाव एसे थांनानै देखायहैगोन कन्डिसना माबायदि बेयावथ' ओरैबायदि दै जायो मैयानि अखाया बारा गिदिर नङा एसेल' हानाय हिसाबै दैया बारा गैया होमबाबो राउन्डआव दैया दङ नोंथांमोननो एसे देखायनायजों लोगोसे स्टुडेन्टफोरखौ देखायगोन लोगोसेनो सारजों रायलायगोन बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा नै आङो एलपि स्कुलनि बाउन्डारि सिङाव हाबबाय लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै दैया बेयाव दै दं बेनिफ्राय नै लामाया फिसाथार आरोना स्कुलनि हाबनाय लामा इयो बेनिफ्राय नै नायना लाबानो जाबाय बे जाहैबाय स्कुलनि बाउन्डारि बेनिफ्राय नैयाव न' मोनसे दङ न'खौ नायदो लोगोफ्रा दैखौ नाय नै राउन्ड दै गोजा बेनिफ्राय नै बे न'नि सिङाव आं देखायनि नोंथांमोननो नायना ला दैया नाय नै लोगोफोर दैखौ नै नायना लाबानो जाबाय न'नि सिङाव माबायदि दै बे जाहैबाय जोंनि माजरबारि बर' एलपि स्कुल बा गुदि फरायसालि न'ब्लांनि नुथाय नायना ला नै लोगोफोर बेनिफ्राय क्लास लाग्रा रुमा ओरैजाय दं दै नायना लाबानो जाबाय एसे आं देखायनि नै गथ'फ्रा टाइम जाबाय नालाय आरज गाबबाय नै राउन्डखौ एसे नायना लाबाव लोगोफ्रा दैखौ नाय नै आखाइ सुनाय खान्थि नै आखाइ सुग्रा जायगायाबो गथे दै गोजा स्टुडेन्टफ्रा आरज गाबबाय ओमफ्राय नै बर्डखौ नाय लोगोफ्रा माजरबारि बर' गुदि फरायसालि गायसन 1973 फरायसालि बड' 18130121001 जथाय AM कदमगुरि जिल्ला धेमाजि सोलोंथाइ खोन्दो बरदल'नि गामि माजरबारि लासो कदमगुरि फिन 787034 आसाम सर्व शिक्षा अभियान आसाम बयबो फरायो बयबो दावगालाङो बर्डआव बेबायदि लिरनाय दं बेयो एडमिसननि ना नै लोगोफ्रा नायलांदोल' फरायसालि जागायजेननाय फालिथाय माजरबारि बर' गुदि फरायसालि डाइस कटनो
181301210001 सोलोंथाइ खोन्दो बरदलनि जिल्ला धेमाजि सोलिबाय थानाय 2022 आरो 2027 मायथाइनि क थाखोनिफ्राय 5 थाखोसिम गोदानै मुं थिसननाय नायना लाबानो जाबाय लोगोफ्रा नै दे जाथ'सिगोन सारि ओमफ्राय ओरैजाय नाय नै स्कुलनि बाउन्डारिखौ नायदै नोंथांमोना नै एसेबां दैयाव गथ'फ्रा माबायदि गेलेगोन नायलाय नै नायना लाबानो जाबाय बिदिब्ला आङो नैबे माजरबारि बर' गुदि फरायसालिनि गथ'फोरजों बा फरायसाफोरजों एसे रायलायनि दै बिथांमोना मा फोरमायो नोंथांमोना एसे नायलांदो बेसे क्लासाव फरायो नोंसोरो नों बेसेयाव फरायो क माने थाखोसे बेनिफ्राय नोङो बेसे क्लासाव फरायो 2 थाखोनैयाव नोङो नानिया 1 आव फरायो बेनिफ्राय आं ओरैजाय उनखै सोंनि नों बेसे थाखोआव फरायो 4 थाखोआव फरायो बेनिफ्राय बाबुआ आंना क्लास 5 मा मुं आंना ललित बसुमतारी बेनिफ्राय बाबु आं नोंनाव फंनैसो खोथा सोंनि नैबे माजरबारि ना LP स्कुल बेनिफ्राय नोंसिना बेयावथ' गासिबो दै लोमजोबो फिलाबो दै लोमो बेनिफ्राय अभार जुदि दैया गिदिर जायोबा बेयाव क्लास जागोन ना जाया दैया गिदिरद्राय जायोबा स्कुलाव हाबाथ' क्लास जाया होमबाथ' नोंसोरो दै देरबाथाय स्कुलाव फैनायाबो बिराद गोब्राब जायोना माने दै देरोब्ला लामायाबो दै जायो लामाया दै जायोबाथ' नोंसोर न'निफ्रायनो फैनो हाया खोमा भर्ति जाजोबो न'निफ्राय फैनो हाया होमबा आङो दा सारजोंबो एसे रायलायनोसै सारा मा फोरमायो खुलुमबाय सार खुलुमबाय बेयो माजरबारि बर' गुदि फरायसालि ना ओमफ्राय सारनि न'आ इयावनोखा नामा गामियावनो ना बेनिफ्राय दाथ' आङो फैनानै जिबायदि कन्डिसन नुदों स्कुलनिखौ बेनिफ्राय दैयाथ' फुरा लोमो होननाय खोनादों एसे गथ'फोरजोंबो आं रायलायखाबाय एसे सिगाङाव बेनिफ्राय जुदि बे गासिबो दै देरोब्ला सार मा अबस्था जायो क्लास लानायाव प्रब्लेमफोर जायो नामा बेयावथ' न'आवनो हाबजोबो नै बेराखौ नुखादों बिराद दै जायो ओमफ्रायथ' गथ'फ्रा थांनो हाया नैबेनिफ्राय जों गथ' साबायना होजोबहरो आरो जों गुदियाव गावसोरबो बुंहरखायो खालामनांला जों माने गथ'फोरखौ लाफानानै साबायखायो दङ दाबो जोंनि मबाइल नुजोबदों दै बेसे जायो ओमफ्राय किसुमान गेदेर गेदेरासो फैयो बै गथ'फ्रा फैनो हाया जों थाबाय खिन्थु गथ' गेदेर माखासेया खस्थ' खालामनानै बेयाव फैनानै नुजाफैयो खिन्थु क्लासाव खालामनो हाया गथ'फ्रा रेगुलारानो गोजाखा आरो आंथ' थाखायो फरायसालियावनो सारा माने गथ'फोरखौ लानानै लिंहरनानै फटक साफायनानै गोजौआव हरो ना ओमफ्राय दाथ' जेनेबा मोनसे खोथा ना बेखौथ' जेनेबा हमना ला प्रब्लेमनि थाखाय जाबाय क्लासखौ लानो हादिया ओरै मोनसे खोथा साननो थाङोब्ला जुदि दै देरनानै जुदि क्लास लानो हायाबा दिनै थांनाय समखौथ' गाबोन मोनफिननाय नङा दा बोसोराव 365 दिन थायोना बेनि गेजेरावबो जुदि नों हमना ला माब्लाबा जुदि बोसोराव 10 दिन 12 दिन दैयानो लोमना थायो होमबाथ' बे समखौथ' मोनफिना दा बेनि थाखाय सारा जोंनि ना गिदिर गोलावफोरखौ ओरैजाय जोंहा दङ फरायसा आफाद दं साहित्य सभा दं BKWSC नि चिफ सारमोन दं ओरैजाय जोंहा BTC नि हाग्रामा सारमोन दं बिथांमोनखौ नोंथाङा माबाफोर खावलायो नामा नैबे स्कुलनि बाउन्डारिखौ एसे मोजां दै लोमि एसे गोजौ बानायना होनो थाखाय नोंथाङा बिथांमोनखौ खावलायो नामा आंथ' पन्सायतजों जों खावलायखांबाय खिन्थु बिदि फरायसाफ्रा मिथिगौ आंनि स्कुलाव फरायसायाव दैबाना जायो होननानै खिन्थु बेबायदि माने 12 दिनहालागै जाया आरो खोब जायोबा जोङो सानब्रै सानबाहालागै दैया थानो नागिरो मालाबा ओमफ्राय बेखौ जोङो जोंनि कचिं थालांनायफोरखौ जों मेनेज खालामनो नाजायो आरो खालामनानै जों फरिखाफोर लाजोबखायो थांनाय गरम बन्दनि एसे आगोल सप्तासेयाव जों दै बानायावनो भुगिजोब्बाय बेनि गेजेरावबो जों परिखा लानानै माबा खालामदों
बोरै हायो परिखाखौ लाथारनांगोन दैबाना सायावबाबो बेबायदिनो जोङो माने मेनेज खालामनानै थांबाय थायो आरो नाथाय नैबे एग्जामाथ' नांखागोन साननै सानथामसोआव बिदि परिखानि थाखाय आंहा बहुद खस्थ' जादों आरो ओमफ्राय जाहोनाय लोंहोनाय रानजोबनायाव फैदोंमोन आरो लास्टआव आं मिटिं मोनसे खालामनो नागिरदोंमोन बेबो मिटिं खालामनो हादिया बे समावहालागै दै देरना होबाय जेराव दैखौनो मोनसे खालामनो नागिरबाबो माने दैया जाना होबाय दाख्लै लास्ट टाराव बे नेक्स्ट जोबथा जुन मासनि लास्ट खिनियाव बेबायदि माने बेबायदि बे दैज्लां बोथोर खिनियाव मालाबा सानथाम सानब्रै बिदिनो बन्द'आनो जानो गोनां होमबाबो जों फैयो गथ'फ्राबो फैयो जों हाथाराबासो माबा खालामो खिन्थु दैया जुदि रानबाय साफा खालामनानै जों बेखिनिखौ क्लास खालामो गथ'फोरनोसो मुथथे दैया मात्र सिथ्ला माबा न' सिङावल' थाना दैखौनो खालामो बेबायदि जों गोबावै माने माबा खालामना दोना आरो फरायसा आफादफ्रा मिथिखायो साहित्य सभायाबो मिथिखायो जोंनावथ' दैबाना जायो नांथारबायबो आरो आं पन्सायतजों बहुत जगाजग खालामबाय खिन्थु फैलार जाबाय मा होनदों पन्सायतआ होयो ओमफ्राय हमो जागोन होनो ओमफ्राय गैया जाया नोंथांमोननि चेनेलखौ आं खोब साबायखर मोनदों दिनैसो नोंथांमोनहा नुजाफैनानै जाहाथे बै इयुननि सायाव मोनसे पन्सायतनिफ्राय मोनसे जुर खालामनो हायो नाबा रायजो जोंनि आफादफोरनिफ्राय फरायसायानो हक साहित्यानो हक मोनसे हमनो हायोबा नोंथांमोननिफ्राय खोब आं गोजोननाय भिडिअखौ नायनानै ना दे गोजोननाय थाबाय सार बिदिब्ला जोङो एसे माबाफोरखौ नायनि जायगाफोरखौ सारजों एसे नायनि औ सार गिबियावनो माबायाव क्लासरुम सिङाव थांग्रोनि माने दै जानायनि थाखाय बुस्थुफोरखौ मोजां साजायना दोननाया उल्था फाल्था दोननो गोनां जायो नै नै बेबायदि बुस्थुफोरखौ उल्था फाल्था दोननो गोनां जादों ओरैजाय नायनै बे जाहैबाय क्लासरुम दै साराथ' दानि बुंखाबायानो ना सार दै देरनायनि जाहोनाव माबायदि बुस्थुफोरखौ उल्था फाल्था दोननो गोनां जायो गालाय गुजाय नाय नै नै नायना लाबानो जाबाय ओरैजाय बेनिफ्राय नै बुस्थुफोरखौ नाय माबायदि एकदम लांखां फांखां जाजोबना दं आरो ना माने न'आ दंबाबो दै लोमो हिसाबै बेबायदि जाना दं आरो ना सार बेयो क्लासरुम सिंनि नुथाय साराबो नुबाय खुलुमबाय सार नोंथाङा बबे गामिनिफ्राय आङो सुथियापारा गामिनि सुथियापारा गामिनि ना बर'गुदि फरायसालियाव आङो दा फोरोंगिरि हिसाबै दं आरो नोंथांमोनाथ' गथ'फोरखौ फोरोंनायाव बिराद उसुबिदा जादोंना नैबे स्कुलनि बाउन्डारिया मोजां नङा फारसेनिफ्राय दै लोमो बेनि थाखायनो नोंथांमोना ओरैबायदि खस्थ' मोनो गथ' गथायफोरखौ फोरोंनायाव बा थांलाय फैलाय जानायाव लामाफ्राथ' बिराद उसुबिदा खोमा लामायाथ' उसुबिदा जायो दैज्लांनि समाव सिगांथ' बांसिन उसुबिदाबावसोमोन दा एसे थानाय बोसोराव एसे लामाखौ खोनानै एसे मोजाङाव फैदों थेवबाबो एसेबां मोजां जायाखै दासिमबो गाज्रियानो दङ दैज्लांनि समाव जोबोद माने हाब्रु दैब्रु फैनांगौ जायो लामा ससेयाव बिदिनो दै लामा दङ दैखौ बारबोनांगौ जायो औवानि दालां दङ औवानि दालाङाबो लोमसावजोबबाय बेनिखायनो बारनो हाया जायो आरो स्कुलावबो दैयानो लोमफैबाय थायो बेनि थाखाय क्लास लानो जोंहा उसुबिदा जायो प्रब्लेम जाखायो जोङो बोसोरफ्रोमबो बिदिनो क्लासखौनो मोजाङै लाफुंनो मोना आरो दैज्लांनि समाव ओरैबायदि खस्थ' जायोना सारनाथ' सुथियापारा ना सुथियापारानिफ्रायथ' एसे गोजान जायो इसिम बेनिफ्राय अभार दै देरोबाथ' नोंथाङा मटर साइकेलबोथ' लाबोनो हाया गारि गुरा लाबोनो हाया जायगायाव लामा ससेयाव दोननानै थाबायबोनांगौ जायो बेयावथ' सारना लंपेन्टफ्राथ' सियो खोमा जुदि सासे फोरोंगिरिया जुदि फरायसालियाव बेबायदि सिजाना फैनांगौ जायोब्ला ना मा अबस्था जागोन खस्थ'बाबो एसे फैनांगौ जायो दा जे हरनांगौ जायो फैथारनांगौ जायो दा आरो ओरैजाय हमना ला जुदि फोरोंगिरिफ्रानो जुदि गथ'फोरखौ गाइड खालामनानै मोजां फोरोङाबा ना गथ'फ्राबोथ' रोंनायनि खेथ्रआव एसे खम जागोन नालाय बेखायनो सारमोना उपाय गैया फैनो गोनां जायोना दैजों सिजानानैब्लाबो दे जागोन दे सार एसे ओरैजाय नायबावनि फै सार फै बेनिफ्राय नै बेयो मा न'मोन सार गोदोनिमोन सिफायनो खोथाखादोंमोन मा न'मोन इयो बे ओरैनो माने लेट्रिन दंमोन गोदोनि आं गैयामोनबा जों गैयामोन बेथ' मैया दाख्लैसो फैनाय बिसेसोरा बै आगोलावनो लुनाय बे स्कुलखौ लुनाय फिल्टार दा फिल्टार गोदोनि आंबो गैयामोन दा ओमफ्राय इयाव दै लोंनायखौ बाहायगोन ना बाहाया इयो जाला नैबेनो गाज्रि जाबाय इयो गाज्रि जाबाय ओमफ्राय सार बै न' मोनसेया मा न'मोन इयो गोदोनि गोदोनि गारनानै नैबे स्कुल गोदान जानानैसो बेयाव फैनाय जादों
नैयाव गोदान नालाय नैयाव लायोना खमसे खम 30 बोसोरसोनि आगोलनि बे औ बे न' बिल्डिंआ बेनिफ्राय नैरजाय नायनि नैबे मा न' सार इउरिनेल पेसाब न' गथ'फोरनि ओमफ्राय संग्रा न'आलाय अबेथोमोन संगारना बैलाय बैयो बेनो दै सिजोबना थायो जों बेयावबाबो सङो उम जों बेयावबाबो सङो संग्रा न'खौ एसे खाथियाव थांनानै नायनि बिदिब्ला नै बे संग्रा न' दै संग्रा न'नि अबस्थाया माबायदि नै नायलाय लोगोफ्रा नै बे जाहैबाय संग्रा न' नायलाय माबायदि जाना दं अबस्थाया नै न' सिंखौ नायलायला दे संग्रा न' नै जुदि संग्रा न'आवनो जुदि बेबायदि दै जाब्ला माबायदि संना जाहोगोन एसे साननो गोनां जाना दं नै माजरबारि बर' गुदि फरायसालिनि नुथाया बेबायदि लोगोफोर दैखौ जों सरनानै लाङो दैखौ नैनिफ्राय सरो दैखौ नैनिफ्राय सरना लाङो ना जों बेखौ थुबैखौ लानो गोनां जाबाय नङाबा नैबाबो दं माने बे पाइपआ दै बाना साफा खालामबाय नै बेखौ बेखौ नंगाय जों बिदिनो पकेटजों बेखौ माबानानै नैबेमोन बेनिफ्राय दै लाङोमोन नैयाव दोनोमोन ना ओमफ्राय गाज्रि जानाय हिसाबै दैयाबो ओमफ्राय जोङो ओमफ्राय मटरखौ खेबनै खेबथाम फाहामनो गोनां जाबाय मटरा दाबो दङ न' सिङाव जुगाजुग गैया जादों बे थिगानो दंमोन दैया जोंहा इ समस्या जायो दा दैबानानि थाखायनो जोंहा समस्या दे जासिगोन होनबा ना सार ना दे जाबाय गोजोननाय थाबाय दे लोगोफोर बे साइडनि बर' गामिनि नुथायफोरखौ एसे नायना ला दे दाबो ओरैबायदि माने आनडेभलप जाना दं मिथिबाय नायना लालाय बे दालांखौ नाय दै गिबियावनो आं दालांखौ देखायग्रोनि नै औवानि दालां मिथिबाय एखे गोबां जायगाफ्रा माने आनडेभलप मिथिबाय ना नै बे दैमा नायना ला लोगोफोर बेनिफ्राय ओरैजाय नाय नै दैया ओरैनिफ्राय बोहैबोदों ओरै फैयै फैयै फैनानै ओरै थांदों नाय बेनिफ्राय नैखौ नाय लोगोफोर औवानि दालाङा नै नायना लाबानो जाबाय नै बेखायनि अबस्थाफ्रा माबायदि बर' गामिनि नुथायफ्रा लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै आङो एसे सिगाङाव थांनानै बर'नि न'खराव एसे सावरायगोन दै नायना लाबावबानो जाबाय स्ट'रेजआबो बारा गैला लोगोफोर आं बारा देखायबाय थाला आरो एसे देखायबावगोन बेनिफ्राय भिडिअखौ फोजोबगोन दा आङो फैयै फैयै आरोबाव मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय लोगोफोर बिसोरनि नुथायखौ एसे नायनायजों लोगोसे नोंथांमोना खोनासंलांदो नै लोगोफोर दैया एसे रानबाय बेनिफ्राय आङो इसानाव एसे फंनैसो खोथा सावरायनो दङ नोंथांमोना बेखौबो नायलांबाय थाबानो जाबाय दै ओरैजाय आदै दं आदैजों आं एसे रायज्लायगोन ओमफ्राय दैखौ नायग्रोनै दैया नै लोगोफोर बे जाहैबाय दै न'नि राउन्डजों दैयानो गोजाखा एखे गासिबो दै गोजा बेनिफ्राय दैया दिनै एसे रानलांबाय बिदिब्ला आदैजों एसे रायज्लायनोसै खुलुमबाय आदै दे खुलुमबाय ओमफ्राय आदै दा बेखिनि एरियाखौथ' बिराद दै लोमो होनना खोनादों आङो दिनै फैदोंब्लाबो दैखौथ' बारा अभार गिदिर नुवाखै बेनिफ्राय दैया गिदिरथार जायोबा न'आवबो लोमो नामा न'आवथ' हाब्बायानो हाब्बाय खनब्रैसो जादों खनब्रैसो जाबाय हाबनाया अकले बाहेरनि बे गोजौ बारान्दाया बेखिनियाव हाबाखै ओंखाम संग्रा हाबाखै बाखिबो बेखिनि न'आ हाबजोबदों आरो सिङाव हाबबाय नालाय ओंखाम संग्राबो हाबनाय जाखादों बेनिफ्राय संनाय जानाय खस्थ' जाया दै देरबा संनाय जानायाथ' खस्थ' नायादो बबाव थानो बबाव संनो बनदो मादो गेस गैयाबाथ' आरो दिगदारसो बिराद खस्थ' जायोना ओमफ्राय गायग्रा हा दंना गैया आदैमोना गायग्रायाथ' जों बाव फोदोंमोनलै खै बिगा फोदोंबा बावखौ बिगाब्रै फोदोंमोन फोदों ओमफ्राय गायग्राया 7 बिगा दंमोन आरो 7-4-11 बिगा गासै फार्स्टआवनो आङो बैसागावनो गायदोंमोन ओमफ्राय बैसागाव गायना बैसागावनो आदा फोजोबखाबाय आरो माइया गोजौ गोजौ जाजोब्बाय बिसं गिदिर गिदिर खाबाय
बेनिफ्राय दैया फैबायना मास मोनसे थाखाबाय उम सेस फांसेबो खनसेयावनो अ खनसेयावनो मास मोनसे थाखादों औ औ दैया लोमबाय थायोना सप्तासे गाहाम थायो दुब्लियाव उम रानाबो मुवाबो उम बिदिनो ओमफ्राय आरो ग्रोब फैलायबाय आरो फैलायबाय औ ओरैनो फैयो दैयानो बे हाजोनिफ्राय फैबानो मथथे जोंनियाव माबा ज' जाफैजोबबाय ज' जाफैयो आरो बेनिफ्राय दा जेनेबा दै लोमनानै थैबायना दिनैसिम खनबेसे गायखो माइखौ खनथाम जाबाय खनथाम औ दाबसे जायगायाव खनथाम करि माइ गायबाय औ बेनिफ्राय दा लास्टनियाथ' जेनेबा दा खनथामाव बे खनथामनिया थागोन ना थाया बेखौबो आसा गैया आरो दाबो लोमनानै दं नामा दा एसे नुजादों आरो दा एसे बबेबा नुजाना दं गोदोना दं औ माबायदि एकदम दुखुनांथावना बहुद समस्या दा ओमफ्राय बावा दं होनदों ना बे बावायाबो लोमदों नामा बावायाबो थायासै थैजोब्बाय औ फोनाय ना गायनायमोन बावाया फोनायमोन बियो फोनायानो थैदों फोनायानो थैदों एकदम गोजौ गोजौ गासै एरियायाव जेसेबां बावा फोदों फांसेबो थाखायाखै बावायानो जुदि थैदोंबा होमबा बेसे दै जानांगोन ना बावाखौथ' जानला मोनला बुथारनो हाया बुथारनो हायामोन आरो होमबाथ' धेमालि दै जादों नामा जों मेसेङाव मा जानानै थानो जों बिराद सिन्था जायो दाथ' माइया थैजोब्बाय ना माइया थैजोब्बाय बेनिफ्राय बेनि अनगायै माबाफोर बेफार मावो नामा आदैया बेफारथ' जेबो गैयालै जेबो गैया खेथियग नालाय खेथिजोंनो सोनारनानै जायोना जि आसामोन आरो खेथियावनो जों बेफार बानि खालामनोबो जेबो राहा गैया दाथ' ओमफ्राय खेथिया जेनेबा थैजोब्बा ना बेनिफ्राय जानाय लोंनायाथ' बिराद खस्थ' जागोन खस्थ'आ जाखागोन खस्थ'आ जाबायानो आरो जेनेबा जोङो एसेबाबो माबा हाजिरा खालामनानै एसे एनैखौ बायना दोनाबा दाथ' माने फुरा थैनायनि लामायावसो दंखायोना माइया थैनायनि लामायावनो दंखायो ओमफ्राय जेनेबा दै लोमनायनि मुङाव सरकारनिफ्राय रिलिफ मोनजागोन ना मोनजायाखै दिनैसिम रिलिफआ खनसेल'सो मोनदों खनसेल' मोनदों बे बोसोराव ओमफ्राय जुदि दै देरोब्ला ना आदै ओमफ्राय नोंथांमोनाथ' जिखुनु डक्टर बायदिसिना बा हाथाय बाजाराव थांनो गोनांबाथ' बांसिन गुगामुगावसो थांनो गोनां जायो ओमफ्राय माबायदि स्टाइलाव थाङो नोंथांमोना जों गामसा गाननानै बारनांगौ जायो आरो बेसे गोजान थाबायनांगौ बेनिफ्राय गामसा गाननानै बेनिफ्राय बै जेनेबा 1 किल'मिटारानो ओइ माबाया माजरबारि टार्निङा बेयावसो माबाहैनांगौ जायो किल'मिटार बिदिनो बाराबो जानो हागौ आरो एसेया बेनिफ्राय गामसा गाननानै थांबाय ओमफ्राय ओजों लंपेन्टफोर गाननानै ओमफ्राय ओजोंनिफ्राय ओरैजे थाङो आरोना थमथमाव थांनांगौ जायो ओमफ्राय लंपेन्टफोरखौथ' फाफ्लियावसो लानानै थांनो गोनां जायो मनाफोराव फाफ्लियाव इदि आरो डक्टर बायदिसिनाफोरनाव थांबाथ' बिराद खस्थ' जागोन दैज्लां बोथोराव जुदि बेमार जानांगौबा ना समाव बाननांगौ जायो बेमारिया जुदि थाबायनो हायाबाथ' बानलांनो गोनां जागोन इमान खस्थ' ना ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों रायजो जाना दं बर'फ्रा ना बिदिब्ला जोङो एसे बाउन्डारिखौ नायना लाबावनि दैया खाथियाव दंखायो नायना लाबानो जाबाय लोगोफ्रा नै ओरैजाय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायगोन दै नायलांबाय था नोंथांमोना नै बे जाहैबाय बाउन्डारि नै सिलियाल' एसे माने माबा जाना दं बासिना दं बर्थमान दा माने दैया नै खनसेयाव फैथ'वाखैना आदै खनसेयाव फैथ'वाखै बे खनसेयाव फैथ'वाखै ओमफ्राय नै ओरैजाय नायनै सिगांथ' बैना आरो बै जानानो बाउन्डारिखा नोंसाना ना खेबसे खख्लें सोबाय सोना सिथ्लाखौ खोदों आरो प्रब्लेमजों बेनिफ्राय नै नायदै मोनसे आं बुस्थु नोंथांमोननो देखायगोन नेया नै बे थालिरनि नाव मोसौनो गांसो बेजों लाबोयो दैयाथ' गोथौ नालाय थांनो हाया मानसिया थाबायनानै थालिरनि नावजों बेबायदि गांसो हानानै लाबोयो नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर नै नाय बाउन्डारिखौ नायबाव एसे दै लोगोफ्रा नायना ला नै नायलाय माबायदि अबस्था जोंनि हारिनि मानसिफ्रा दासिमबो ओरैबायदि खस्थ'आव रायजो जाना दं दै ओरैजायबो नाय बे जिगाब न' बेनिफ्राय नै गलि मोसौ खाग्रा बेनिफ्राय बेनि गेजेरजोंबो नाय नै दैया गलियावबोथ' दै लोमो होमबा गलियाव खानो हायाखै बेलेगावसो खाहैनांगौ बेलेगाव लामायाव खाहैनांगौ ना नायना लाबानो जाबाय माबायदि दै रावन दै गोजा बेनिफ्राय दाउ अमाबोथ' लाखिनो हाया दैबा अमा दोनग्रा इखि दं
इयाव जेने थेने होमबाबो दैयावनो थानाङो रानबासो न'खौथ' मोजाङानो लुदों आदैमोना नै सिथ्लाया बिखिनो दैया इखि फैयो जोंहाबो दैया फुरा हाबलाङो कटकटिनिफ्राय नारखो जेनो जाहैबाय दैया सानखाबाय जों दै इखो लोमबाथाय आरो बेयाव आरो गाखोबा दैया दिन देरगोन आरो बेयावबाथ' हाबखासिगोन फुरा हाबहैयोना फुरा हाबखायो बेयाव ओइ नुवाखै सिना नै सिनाया दैनि सिनानै नै दै सिनानै जाना दं दासिमबो नायना लाबानो जाबाय गुफुरा नै बे दैनि सिन ना नायना लाबानो जाबाय माबायदि दै जायो मिथिबायना लोगोफोर नै बेफोर गुथे भर्ति जाना थायोना दै लोमबाथ' फुरा सिखांजोबो रानबाबोथ' थाब साफा जाला होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला नामा हिस्ट'रिसाबो बारा गैया बेनि थाखायनो आङो माने भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय देखायनायाथ' आं गोबां देखायबाय नाथाय माबायदि जाखो मिथिया माने पसन बायदि देखायनो हानाय बायदि मोनाखै आरोना गोसोआव खिन्थु भिडिअआ माबायदि जाखो नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला नामा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो कमेन्ट खालामदो आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै अपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोबथारनायाव गासिबनिसिम खनसे थेंक इउ गोजोन्थों जै बर' हारिनि